खुलुमबाय बड'लेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिय'आव आं आइनार सिगयारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। चिरांनि दालियागावआव खारनाय ट्रेननिफ्राय थाव खावनाया सोलिगासिनो। जरहाटनि निमाती घाटआव सानै बिमा फिसाया बुरलुंबुथुर दैमायाव बारसोमदों। बिमाया थैयाखै, फिसाजोखौ नागिरनानै मोनाखै। चिरांनि बिष्णुपुराव मैदेरनि उदखार। लता मंगेशकर थैनायनि दुखुआव हादोरनि गासैबो रायजोआवनो साननैनि थाखाय दुखुनि सान फालिगोन। दानिया फैदो आबुं रादाबाव। चिरां जिल्लानि दालियागावआव थानाय बङाइगाव रिफाइनारि पेट्र'केमिकेल लिमिटेडनिफ्राय ट्रेनजों रोगानाय थावखौ खावनाय बाथ्राया गोदान नङा। सनिबार खालि मोनायाव दालियागाव थानानि बरतलायाव रेल लाइननिफ्राय पुलिसआ गंब्रै 200 लिटार केपासिटिनि प्लास्टिक बेरेल जब्द खालामनो हादों। नाथाय बे गंब्रैनि गेजेरावबो गंसेया गोमानानै उनाव गंथामल' जादों होननानै अजद बेरखांदों। जायगानि गोरों सानसुमैफ्रा बे हाबायाव आरपिएफफोराबो लोब्बा दंफायो होननानै सन्देह खालामदों। मानो होनोब्ला बेबायदि जाथाया गोदान बाथ्रा नङा। बेखायनो रेल बिफानखौ नांगौ बायदि राहा लानो बयखौबो खावलायदों। जरहाट नोगोरनि निमाती घाटआव रबिबारखालि सानै बिमा आरो फिसाजोआ बुरलुंबुथुर दैमायाव बारसोमनानै गावखौनो फोथैनो लानो नाजादोंमोन। पुलिसनि सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला आइजोनि मुङा जुनमनि बारिक आरो फिसाजोनि मुङा 8 बोसोर बैसोनि पंखिप्रिया बारिक। बिसोरनि थङा जरहाटनि सानजा जुगुनिया गामियाव होननानै सुलुङाव फोरमायदों। बुरलुंबुथुर दैमायाव बारसोमनाय समाव खाथियावनो हा जावबाय थानाय माखासे लेबारफोरा खामानि मावगासिनो दंमोन। बिसोर जाथायखौ नुनानै हाखु दाखु खारलांनानै बिमा एबा जुनमनि बारिकखौ खुनुरुखुम रैखा खालामहैनो हादों। नाथाय दुखुनि बाथ्रा दि फिसाजोखौ रैखा खालामनो हायाखिसै आरो आथिखालाव गोथै सह'खौबो नागिरनानै मोनाखै। निमाती घाट थानानि एसडिआरएफआ गोथै सह'खौ बोखांनो नाजागासिनो दं, नाथाय दासिमबो फिसाजोनि गोथै सह'खौ नागिरनानै मोनाखै होननानै पुलिसआ फोरमायदों। चिरां जिल्लानि बिजनी महकुमा आरो फानबारि थानानि बेन्दोंआव थानाय 1 नं बिष्णुपुर गामियाव हाग्रानि मैदेर दुमदाखाल खालामदों। रबिबारखालि फुंनि समाव 1 नं बिष्णुपुरनि थागिबि अनिल बिश्वास, मन्टु दास, सम्बुत चरण मण्डल, बिद्याधर मिश्र आरो मदन मण्डल मोननि न'बांखौ सिफायनानै गासैबो लांखां सिखां खालामलांजोबदों। हाग्रा बिफाना आथिखालाव हाग्रानि मैदेरखौ होबथानो थाखाय मोब्लिबारि फेन्सिं होदोंब्लाबो नाथाय बेफोरो खम समनि गेजेरावनो बायफ्ले जिफ्ले जानानै जेबो खामानियाव उदायि जालांबाय। भारत रत्न आरो देंखोनि रानि लता मंगेशकर रुंसारि जानायखौ दुखु फोरमायनानै भारत सोरखारनि नखर बिफाना साननैनि थाखाय दुखु सान फालिनांगौ होननानै मोनफ्रोमबो रायजोनि चिफ सेक्रेटारिनो बिथोन हरदों। नोजोर होनो गोनांदि बे बिथोननि जोहै मोनफ्रोमबो रायजोनि मावख' एबा फसंथानफोराव दैखांनाय फिरफिलाफोरा ससेल' बिरहोजागोन आरो 6 फेब्रुआरिनिफ्राय 7 फेब्रुआरि साननैनि थाखाय दुखु सान फालिनांगोन। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।